हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मनीषा बर' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो संनाय खावनायनि गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। नै दायो आङो बिथिंजाय ना एरि एवगासिनो आरो नै औवा गाजा एरिखौबो हानानै लाखाबाय आङो। बिथिंजाय नाजों जारि संनो नागिरदों आरो आङो औवा गाजाखौ दालिजों संगोन, मुगु दालि। दा नोंथांमोना आंनि संनाय खावनायखौ मोजां नाङोबा नायलांबाय थादो दै लोगोफोर जोबजासिम। नै दा नाखौ एवफ्रामनानै लागासिनो आरो खावसे खावसे आङो। नै बिथिंजाय दायो संख्रि हरबाय औवा गाजायाव, रं एरि होबाय। दा एरनानै होबाय औवा गाजाखौ। खारदै एसे हरबाय। दायो जारि एवनो थाखाय थावआव पियास आलौ एवनानै लाग्रोबाय। सामब्राम गुफुर एसे हरबाय। एसे खामफ्राम होनानै लाग्रोनोसै बेखौ। दायो संख्रि होनोसै। संख्रिखौबो एसे होनानै लाग्रोबाय। संख्रिखौबो पियासावनो थाव सेरनायावनो एवना लाग्रोनोसै। रं एसे हरखाबाय, गासिखौबो मिक्स खालामनानै एवना लाग्रोबाय। दायो नै जारिखौ होनानै हरबाय। एसे रेबहोनानै दै होसिगोन बेखौ। गासिबोथ' रोंखाजोबगौ संनाय खावनायफोरखौ, थेवबाबो आं आंनिखौ देखायबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो। गासिनिबो संनाया आलदा आलदा रोखोमनि जायो नालाय, बेखायनो आंनि संनायखौ नायलांबाय थादो नोंथांमोना। दायो दैखौ होबाय आङो। नै बिथिंजायबो कुकाराव आङो मुगु दालिखौ रुनानै लाखादोंमोन औवा गाजायाव। दा आङो दालिखौ हरबाय, बेखौबो संबाय थानोसै। दायो आंना जारि ओंख्रिया माब्लाबानो गोदौलाय लांबाय। दायो नाखौ होनानै हरनोसै आरो नै। दायो रोसिखौ एसे आख्लायनानै होनोसै आरो ओंख्रियाव। दायो आंना गासिबो ओंख्रियानो मोनजोब्बाय। औवा गाजा आरो दालि ओंख्रियाबो मोनबाय नै। बिथिंजाय जारिजों ना संनायाबो मोनबाय। दायो आङो दिंखिया भाजा एवबावगोन आरो। माने आङो गासिबो दिंखिया भाजा एवनायखौनो देखायबाय थायासै। बांद्राय गोलाव जागोन ना भिडिअआ, बेखायनो। नै बिथिंजा आरो दहाय आङो बाजारनिफ्राय जानो लुगैसो गारनानै न'आव थाइजौ गैया नालाय लोगोफोर, थालिर, थाइजौ, दालिम लाबोबाय आङो। दायो नै थाइजौखौ जानोसै आरो लोगोफोर। बाय बाय लोगोफोर।